कालि फुजायाव बोरमा मेन्दा जानांगौ होननानै बुंदों मा खारनाव जानांगौथाय आंथ' मिथिया रायजोफोर नै मासे सिथारबाय नेपालि काटिं बिगुर दोनदों बिगुर जाबा थावसिन होनदों मानसिफ्रा गोथाव जायो ना बुरजा एरनायनि होनदों मिथिया आङो नै खियासो रग' रग' गबायलै जाजागोन ना जाजाया जाखो मेजेमा हले बाब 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 अमायानो लाजिनांगोन नारजि जाजालायगोन नैबे मेजेमा देखायलाय नै नायथों नैलै नारजि जाजालायगोन मेजेमानो गुवारबाथ' गस्ला सुनानै गानजालायगौमोन दाबो गानजागोनदां दाबो उन्दैफोर गानजागोन ना बे गथ' गोरलैफोरनोसो आराम गानहोजायोलै सोरबाफोर लांफै दङबा रावबो लुगैनाङालै लोगोफोर आरो जाथारनो गोसो दङब्ला गावबुरानाव सार्टिफिकेट लाना फैनांगोन फिस होनानै जानांगोन गासै अनुमान 17 केजि 18 केजि जागोन होननानै बुंदों आइडिया गोरोंफ्रा दा बेसेबां जायो गिदिरथार जिनिसा खिन्थु जानोबो हागौ मेन्दाखौनो जानांगौ लन्डन फाननाया लन्डन फानदा मेन्दालै माबेसे ओंखारदों बाजारावलाय माथ्र मानैल' ओंखारदों बाजारानो एफा फिसा बेखायनो मानैल' बायनानै जाग्रायानो गैया नामा गोदान